Hello friends, welcome back to my YouTube channel खुलुमबाय बर'लेण्ड। दिनै आङो माइन्ड फ्रेश खालामनो बे फैबाय थानाय जायगायावनो बेरायनो फैदों आरो बे जायगाखौ बयबो मिथियो। बे जायगानि मुङानो जाबाय भैरबकुंड। स' दिनै बे जायगानि भिउसआ जोबोद क्लियारलि फैदों। स' जायफ्रा उदालगुरिनि बिथांमोना बे जायगाखौ नुखाबाय, अब्लाबो आङो दिनै बे जायगायाव बेरायनो फैदों। स' दिनै आंजों लोगोसे काजिनफोर फैफादों। नामखौ बुंना लालाय। आंनि मुङा जाबाय मिस फ्लरिना बसुमतारी आरो आङो दिनै आंनि बिदाजों आङो बेरायनो फैदों भैरबकुंडआवहाय। आरो आं मोजां मोनदों। ओमफ्राय आंजों लोगोफोर फैफादों। बिथांनि मुङा जाबाय नेबिदिता डेका नार्जि आरो सासे जोंखौ मिकि बेयाव फैनानै बोरै मोनदों? मोजां नांदों लोगोफोरजों बेरायनो मोननानै। दिनै जायगायाबो पुरा क्लियार भिउ फैदोंना? स' लोगोफोर, बेवहाय आंजों गोबां लोगोफोर फैफादों। बेवहाय आंनि सासे काजिन दङ, बिथाङाबो आंजों फैदों। लोगोफोर, जिउआव मालाबा समफोराव जोबोद दुखु जायो। बे दुखु जाब्ला मा खालामगोन मा थागोन मोनो। बेनिखायनो आं दिनै आंनि जिउआवबो एसे दुखु जानायलाय आं दिनै लोगोफोरजों बेवहाय बेरायनो फैदों। बे मोजां हाजोनि नुथायजों दिनै आंनि जिउआव गोजोननाय मोनदों। मालाबा समाव जिउआव दुखु जाबा मा खालामनो मोजां मोनो? बेरायनानै मोजां मोनो आंथ'। नोंथाङालाय दुखु जाब्ला मा खालामनानै मोजां मोनो? मा होनगोन, रमिं, ओमफ्राय थिगसे जानानै मोजां मोनो। बिथांमोननि साननायाबो आंजोंनो एखे। बिथांमोनाबो जिउआव दुखु जाबोला ट्रेभेल खालामनानै मोजां मोनो। स' लोगोफोर, जोङो दिनै भैरबकुंडआवनो बेरायगासिनो दङ। बेवहाय जोङो नुनो मोनदों सुइं गेलेग्रा। दालाङा जोबोद मावो। स' बे दालाङाव थाबायनानै गिनाय मोनदों ना मोनाखै? आं बेलेग सिख्ला बायदि नङा। आङो बिराद रंजानायसो मोनो। आङो इयावहाय आङो गिया दिन्दां बिदांखौ मजा मोनो, मजा। लोगोफोर, फ्लरिया बे दलङाव थाबायनो गियानो। बिथाङा जोबोद गेलेदोंसो नै, दालांखौ सिमावगासिनो दङ। बेयाव फैनानै बिथाङा बिथिंजाय जोबोद गेलेबाय। स' लोगोफोर, बे जाबाय अरुणाचल प्रदेशनि मोनसे हेंगिं ब्रिज। बे भिडिअखौ एसेबां गोलाव बानायनाय जालिया, जास्ट गोसोखौ मोजां मोनिलाय आं बिथांमोनजों माइन्ड फ्रेश खालामनो बेरायनो फैदों। दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। जायफ्रा
आंनि चेनेलाव गोदान अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनाव थुदो जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायनि नटिफिकेसनखौ मोनगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।